क'क्राझारनि सैमा आथिं मुंनि मोनसे मर्निं वाक खालामग्रा हानजाया स्ट्रक जानानै देहायारि जेंनायाव गोग्लैनानै थानाय क'क्राझारनि गागि खौरांगिरि अजित बसुमतारीखौ न'आव थांनानै खौरां लाहैदों। खौरां लाहैनायजों लोगोसे सैमा आथिं मर्निं वाक हानजाया बिथां अजित बसुमतारीनि देहा फाहामथायनि थाखाय 18,500 रां अनसुंथाइ होयो। दि सेन्टिनेल इंराजि खौरां बिलाइनि खौरांगिरि अजित बसुमतारीया थांनाय 30 एप्रिल खालि हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै गुवाहाटीनि एक्सेल केयार देहा फाहामसालियाव फाहामथाय लाहैनो गोनां जादोंमोन। देहा हालोदा मोजाङाव फैफिननाय हिसाबै बिथांखौ न'सिम लाबोफिननाय जाबाय आरो बे समाव बिथांनि देहाया सिगांनि बायदि मोजाङाव फैफिनबाय। दिनै फुङावनो जोङो बे सैमा आथिं ग्रुपआ आगोलनिफ्रायनो बुंखानाय दंमोन जोंहा आरो एसे बिथांनि बे बेमारावहाय जे बिथाङा दि माबायाव गोग्लैना दंमोन पेरालाइसआव, दा बावहाय जोङो ज' सानखांलायनानै एसे कन्ट्रिबिउसन जों बिथांनो होननानै दिनै फुङावनो बिथांनो होफैदों आरो जोङो बिथांखौ जों दिनै बहुद साबसिन नुदों। आगोलाव जेरखममोन बिथाङा जे आखिनि आखाइफ्रा बारा माबा जायामोन आरो रायलायनायाव स्पस्त नङामोन, दा जोङो रायलायनायखौ मोजां नुदों आरो बिनि आथिं आखाइ फिजिकेलिखौ जों मोजां नुनो मोननाय जादों। जों ग्रुपनिफ्राय फैनानै जोङो बिथांनो एसे 18,500 जों बिथांनो एसे कन्ट्रिबिउसन होनाय जाबाय। बिथाङा बेखौ आजावना लाबाय। जोबोर गोजोननाय दङ। थारमाने दासिमाव आङो एसे मोजाङाव फैबाय। जाजेननायाव जेरैबायदिमोन आं रायलायनोबो हायामोन, लेफ्ट साइड आगसि फारसे आथिंबो आखाइबो एसे बोरैबामोन, आंनाव एनार्जि फैया, बोलो गैया, बेबायदि जादोंमोन। दासिम आङो दा एसे मोजाङाव दङ, आं एसे थाबायनोबो हायो बे आरोखि।